मानसि थैनायनि हाखरखौ जावगासिनो दङ हिनजावफोर फैबाय लाइन लाइन गामिनि नैबे जिगाब बुन्था दङ इनिफ्राय दै सान्थि दङ नारजि दं दाउदै माइरं एसे फैसा थाइसे धुप धुना गासैनिसिम गुड मर्निं खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौ बरायना लाहरनाय जाबाय जाय बिथांमोना मोजां मोनो जोबजासिम नायदोलाय बेफोरबायदि ब्लग भिडिअ सानफ्रामबो आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थायो बेलसा हाखर जावनो थांगासिनो दङ मानसियासो थैदों बिनिनो माने हाखर जावनो थांगासिनो दङ नैबे सानैयानो माने जों आयं जायोमोन आरोना ओमफ्राय माने बेमार जाबाय थादोंमोन दायो माने थैबाय आरो बेलसाजों मोजां जायो माने हाखौ हखांनानै गारनो फै बेलसाजोंहाय बरिया जायो हाखौ हखांना गारनो खदालजों जावना लाग्रोनानै बेलसाजों हखांना गारनो हायो बेहाय सिङावहाय जावदों हाखर जावगासिनो दं दायो सासे थांलायबाय लोगोफोर मानसि थैनायनि हाखर जावगासिनो दं दायो ơi ở đây dưới đây थ' हाखरा बेसे गोथौ जाखो नायनो हागोन नै इसिबां जाबाय दा दै ओंखारलायबाय एसे उपाय गैया माबा मोनसे खालामनानैब्लाबो माने दोनलांनांगोन बेयावनो माबा मोनसे खायदा खालामनांगोन थ' लोगोफोर नैबेनो जोंना मानसि फबग्रा जायगाया नैबेवहायनो दंजोबो आरो जोंना गामिनि मानसिफ्रा बेनिफ्राय बिथिंजाय बागान दं बेनिफ्राय माने जोंहानि फादारखौबो जा बाबाखौ माने बावनो सावफैदों बिथिंजायनो नैबे जराव सावदों ओइबे खुन्थानि नैबे जरावनो सावदों आरो बे खुन्थानि सिगाङावहाय जाहानि फादारा थैनाया माने बोसोरसेयानो बारा जाबाय बेनिफ्राय नैबे खुन्थानि सेरावनो सावदों आरो ओइबे सिगाङावहाय सावदों ओमफ्राय बिथिंजायनो माने मानसि थैनायनि हाखरखौ जावगासिनो दङ नैयावनो नैबेहायनो जावगासिनो दङ बेनो आरो जायगाया मानसि थैनायखौ गारग्रा जायगाया सोरखौबा फबबाय सोरखौबा सावबाय एक्सुवेलि माने मानसिखौ थैयोब्ला सावनाया मोजां आरोना सावबाथाय स्र' जायो माने फबबाथाय माने दं बायदि मोनबाय थायो बेनिफ्राय सावबाथाय माने स्र' जायो स्रां जायो माने गैला सानखायो आरो सावबाथाय फबबाथाय माने दं बिदि मोनबाय थायो बेनिखायनो आङो जाहानि फादारखौहाय सावदोंसो नैफोर आरो हाग्रा गोजा सियाल ओंखारो बेयाव हरावहाय सियाला गाबफैबाय थायो बिथिंहाय जोंनियाथ' माने खाथि नालाय बारा गोजान नङा बेनिफ्राय माने खोनाहैबाय थायो आरो सियाल गाबनायखौ हरावहाय फैजाया बिथिंहाय जानला मानला एसे गिनो गोनां बायदिसिना जाथाय जालाबाय थायो बिथिंजाय सोरबा ट्रेननिफ्राय बारजुमनाय सोरबा मोदायजों लाना थांजानाय बेफोरबायदि माने जाथाय जालाबाय थायोलै नै बिथिंजाय ओंखायनो हरावहाय फैजाया नोंथांमोना हारसिं हाला फैनो नाङा हराव बिथिंजाय नैबे जायगाजों थ' लोगोफोर नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनि आङो नोंथांमोना नायनो हागोन र' नै थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे थालिर दंफांखौ नुदोंना नैबे थालिर दंफां बेनिफ्राय ओरै सिगाङावबो दंजोबो ओरै लाइन दंजोबो
नैबेफोरो थालिर दंफाङा माने गावनो हारसिं रज'नाय नङा दे नोंथांमोन। नैफोर थालिर दंफाङा जाहैबाय हाबा जायै सेंग्रा मानसि थैनाय ओमफ्राय सिख्ला मानसि थैनाय आरो हाबा जायै नै बेबो थालिर दंफाङा। बेनिफ्राय ओरैबो दङ नै नैफोर थालिर दंफाङा माने हारसिङै रज'नाय नङा, हाबा जायै माने सेंग्रा मानसिफोर थैनाय आरो ओमफ्राय माने थालिर दंफां गायो बिथांमोनखौ माने थैखांनायनि उनावहाय जोंनि जायगानिनो जोंनि गामिनिबो दङ जोंनि जायगानिबो दङ आरोना बेयावहाय दिनैबो आरो माने मानसि सासे थैदों बिनिनो हाखर जावगासिनो दङ। बेनिफ्राय माने बै सानै न'नियानो माने ओइनै हिनजावफोर फैबाय लाइन लाइन गामिनि नै बै सानै न'नि मानसियानो थैदों आरो बोरायबायमोन माने बेनिफ्राय बेमार जाबाय थादोंमोन ओमफ्राय दायो माने दिनैहाय माने रुंसारि जाबाय आरो दिनैहाय थैबाय बिनिनो दा माने हाखर जावगासिनो दङ। मेंजोब्बाय हाखर जावग्राफोरा आर'ज गाबगासिनो दङ लाबोसिगोन। ओंखाम उखैबायनो 2 hours later. मानसिखौथ' माने फबगासिनो दं ओमफ्राय दायो माने आङो न'आव थांग्रोनोसै ओमफ्राय नैयावहाय माने दैमा जिङावहाय नै बेबायदि नेम खालामनाय दं आरोना नैबे जिगाब बुन्था दङ बेनिफ्राय दै सान्थि दङ नारजि दं दाउदै माइरं एसे फैसा थाइसे धुप धुना ओमफ्राय बेवहाय नैबे आयंआ दङ दायो ओमफ्राय आयं बेफोरखौ आखिथिंहाय दांनांगौ आरोना आखिथिं दांजोबनानै बेखौ अरगारनांगौ आरोना नारजि अरगारनांगौ दिनैनिफ्रायथ' गैला नालाय दिनैनिफ्राय माने गैला इयो बिदाय जाबाय। ओमफ्राय इसोरो फैगासिनो दं आयंआ थाबाय थाथ'दो एसे न'आवहाय कन्जुमार गोदान फैदोंनो मिटार बक्स बेखौहायनो माने आङो एसे नायहैनो नागिरदों दायो न'आव थांग्रोनि आङो दायो न'आव मोनफैबाय बेनिफ्राय माने जोंनियाथ' बिदि मानसि गारनानै फैयोब्ला माने दै सान्थि माबा माबि सारनाय नेम थायो नालाय ओमफ्राय दाया माने आङो दै सान्थिखौ सारखांबाय दायो न'आव मोनफैलायबाय नै बायला जिला न'आव सफैलायबाय आंनि बायला जिला सनानि देराया बेनोसै। ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना जुदि नायनानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय गावनिनो बन्धु लोगो फंबाय साननानै थ' बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि।